बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारिनि बाख्नायजाथाव हाबाफारि कुमारिकाटा सोमलिगिरि गामियाव हाग्रा मैदेरजों जिउ खहा जानाय नखराव खौरां लाफैदों बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारि बिथाङा। तामुलपुरनि भारत भुटान सीमानि कुमारिकाटा हाग्रा बिफाननि आवथायाव गोग्लैनाय सोमलिगिरि गामिनि पाउलुस बसुमतारिया मैया साननि समावनो दुखुनांथावै बुथारनानै गालाङो हाग्रानि मैदेरा। बैग्रिबारि गामियाव ओंखारनाय हाग्रानि मैदेरखौ नायहैनाय समावनो हरखाबै होसोबोनानै गाग्लोबो सुबुंखौ। जाउनाव जायगायावनो जिउ खहा जायो सुबुङा। हरखाबै बेबायदि गाग्लोबनायनि जाउनाव 65 बोसोर बैसोनि पाउलुस बसुमतारिया दुखुनांथावै जिउ गोमायो। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ खहा जानांनाय जाथायखौ मिथिनानै बिटिसि हायुङारि गावखुंथायनि आखान्थि बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारिया दिनै फुंनि समावनो दुखुथिया नखराव खौरां लाहैयो आरो गावनि फारसेनिफ्राय सोलिनो थाखाय रांनि अनसुंथाइ होबोयो बिथां बिजितगोरा नार्जारिया। आरो बेजों लोगोसे हाग्रानि मैदेरजों जिउ खहा जायोब्ला नखरनि सोद्रोमाफोरनो 4 लाख रां होनाय सोरखारि अनसुंथाइखौ थाबैनो मावफुंनो हानाय बायदियै राहा खालामनानै होनाय जागोन होननानै बुंथियो बिथाङा। ইয়াতে মই আহিছোঁ শিমলিগুৰি গাঁৱৰ পাউলুস বসুমতাৰীৰ ঘৰত। যোৱাকালি তেখেতক হাতীয়ে মাৰি থৈ গ'ল। খুব দুখ লগাজনক। মই ইয়াতে পৰিয়াল লগ ধৰিব আহিছোঁ। তো প্ৰায় মানে মাহত সপ্তাহত তেনেকুৱাকৈ হাতীয়ে মানুহ মাৰি থকাটো আমি দেখিছোঁ। তো খুব দুখ লগা কথা। আৰু ইয়াতে দিন দুপৰতে যোৱাকালি 3:30 বজাতে পাউলুস বসুমতাৰীক মাৰি থৈ গ'ল। চৰকাৰৰ ব্যৱস্থাটো এনেকুৱাই, হাতীটো মাৰিলে আমাৰ চৰকাৰৰ পৰা 4 লাখ টকা দিয়া হয় আৰ্থিক সাহায্য।